Hello guys, welcome to my YouTube channel Brodie Vlogs. So guys, आं दा थांगासिनो भुमेश्वर इकोटुरिज्म होननाय जायगायावहाय माने पिकनिक स्पट नामा बियो माने बेखौ एसे नायनोसै आरोना देखायनोसै नोंथांमोननोबो ओमफ्राय फार्स्ट टाइम ओमफ्राय दिनैहाय बिराद जायगा बेरायबाय आरोना ओमफ्राय थेवब्लाबो आङो मोनसेनो भिडिअ बानायनाय नङा माने मोनसेनो हगारनाय नङा एपिसोड बाय एपिसोड नुगोन आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय मोनसे नेक्स्ट एपिसोड जागोन भुमेश्वर इकोटुरिज्मआ ओमफ्राय स बयस नायबाय थादो ओमफ्राय नै लामायाहाय दा एसे गाज्रि आरोना माने लामाखौ एसे बारस'बोदों आङो दा फैदोंमोन नालाय माबायाव भुमेश्वर हिलावहाय भुमेश्वर हिला मोनसे आलादा ओमफ्राय भुमेश्वर इकोटुरिज्मआ मोनसे आलादा दै गाइसमोन नोंथांमोना फैयोबा कनफिउसन ना स बयस नायबाय थादो लामानि अबस्था बेबायदि आरोना माबायावसो फैबाय नामालै गाइस नै लकेसनफ्रा नायदो माबायदि भिउसफोराहाय बिराद बरिया नुगोन ना मोजां नुगोन दा थांगासिनो दं भुमेश्वर इकोटुरिज्मआव बे गोजौनि बे अख्रांनि बोरैबा निला निला माबा नुयोना बिराद बरिया नुयो बेखौ बोथोराबो एसे माबा जाबावनांगौ होमबा बिराद क्लियार जाखायो थपथपा होनलायनाय ना आंना सारनाय दैया सारनाय जायगाया बै गाखोलायो माला बै गाखोनाय लेवरा फिथिं फानोङो नोरैजों दा गोजौआव ना औ फिसौ लेवरा फिथिं बेग जाम केमेरामेन सासे थाहैदो गाहायाव नायदो नै दखर दखर गाज्रि दखर दखर मोजां आरोना भुमेश्वर इकोटुरिज्म थांनाय लामाया नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेफोरबायदि आरो बे लामाखौ बे दतमा साइडनि बायदि मोनलाय लाङोलै ना बै रामफल मोनैनिसो औ बे माबाजों बनरगावजों दालाय फैनाय नै नैबाव दांथल मडेल भिलेज वेलकाम दङ जों दा बेखौ बारबोबाय थांगासिनो दा जायगायाव माबायदि मेन्टेनेन्सफ्रा माबायदि नायनायसै थांनोसै बेरायहैनोसै ओमफ्राय नोंथांमोनाबो फै बेरायफैदो ओमफ्राय नै गाइसमोन नैबेनिफ्राय ओरै गावगोन आरो लामायाहाय भुमेश्वर इकोटुरिज्म थांनाय लामाया लकेसनाथ' अलमस्ट दांथलावनोखा ना नङा होमबा आंथ' सानोमोन ओरैजाय काजलगाव साइडथिंसो सानोमोन आङो ओमफ्राय नैबे दे रेल गेट मोनफैगोन आरोना बेखौहाय डेन्जार भल्टेज 2500 बेजों बोगथाब जाबाय माने गैला आरोना ओमफ्राय नै गाइसमोन माबाया लामायाहाय जेब्ला नैबेहाय आं दहाय खिथादोंमोन ना रेल गेट बेखौ बारनानै नै आगसिजों हाबलांनांगौ लिरलायलायनाय दं खिनाबरगाव MP OC लिरनाय दङ नैबे बेजोंहाय हाबलांनांगौ आरो ओमफ्राय लामायाहाय CC ब्लक जाबनाय जोंनि गामियानो ब्रा खिन्थु गिदिंनांगौआसो एसे आलदा हरदों नालाय ओमफ्राय गाइसमोन बै नुहुरनाय हाजोखौ माबायदि नुदों कमेन्टआव खिथाहर बिराद बरिया फैखादों आरोना भिउसाहाय फार्स्ट टाइम फैदोंलै बेयावहाय नोंसिना हौ बेयाव थाबदों ओमफ्राय औ गिदिंला गिदिंसो हाजोआहाय फुंखिनि बादि जायो बिराद बरिया माबायाव भुमेश्वर हिलाव मेला जायगा गथ'आ गोरलैया माबा गारिखौ लबारनि सिगां खोनामाखो बारस'लाबायनांगौ बिराद मोजां नुदोंलै ना भिउसखौ बेयाव नायदो नै हाजोआहाय बिराद मोजां फैदों भिउसाहाय लेफ्टजों ना बबेजों लेफ्ट साइड लेफ्ट साइड राइटजों ओमफ्राय नै लामाया हस्पिटाल दङ गावनाय मोनबा ओरै राइटजों आरोना ओरै लेफ्टजों थाङोबा हस्पिटाल मोनबाय ओमफ्राय बेबो लामानि कन्डिसना ओरैनो गाज्रि जाबाय एक्चुअली मनिसा होननांगौमोन बेबायदि लामा गावबा ओरै आगसिजों फैलायबाय आरोना सिटिं खालामनो बे एडिट खालामनाय रुमाव स्टुडिअ'आव आं खनसे मेसिन बानायनो मोन्दोंमोन ना
नों बाहाय बाहेरा मानसिनावबो हाबना सब साइलेन्ट एसि सेन्देल जुथा गासिबो बाहेरायाव खुना गालांजोबो जेला फाबा ना मोनगौमोन नालाय नैहाय मा दै होनो बेखौ फुजिया दैयानो फुजिया माने ओरैजों फुजिया दै दं फुजिया रिभार फुजिया दै ना मा होनो बेखौ मिथियानो बेले बेयावनो बानायदोंमोन ना नैबेहाय बै लामाया बेनो नामा ओमफ्राय जायगाया औ हो ओमफ्राय नै फाइनालि जों मोनफैबायानो आंथ' फैफेरबावाखैमोन फार्स्ट टाइम आंबो दिनै फार्स्ट टाइम आयु नैलाय दाबो दङ गेटआ नै भुमेश्वर इको टुरिजम मोनबाय आरो ना गेटआ नै बेनो औवाजांसिनि गेट फार्स्ट भिउ नायदो बारा जेबो गैयालै पिकनिक जानाय टाइमावसो माने पिकनिक जानाय टाइमावहाय मानसि जायो आरो दाथ' जेबोआनो गैया लांदांसो मानसिफोर बेयाव दोनदोलै हाब्रु जागोन ना नङाबा माथोरा बेयाव दोनदो आरामनो बरिया ओमफ्राय नै गाइसमोन आङो दा दङ भुमेश्वर इको टुरिजम पिकनिक स्पटआव आरोना बेफोरबायदि नायथावथाव जेबो गैया आरोना ओमफ्राय बैहाय माने कमिउनिटि हल बायदि मोनसे न' बानायनानै दोनदों ओमफ्राय ओरैजों हाजोजोब आरोना ओरैजाय फुरा ओमफ्राय पिकनिक टाइमाव जायो आरोना पिकनिक जानाय टाइमावहाय ओमफ्राय नै नायदो आंनि सोरगिदिं बेनो आरोना गाइसमोन आङो फाइनालि दिनै सफैबाय भुमेश्वर इको टुरिजमाव माने फैनो सानबाय थायोमोन ओमफ्राय दिनैहाय लास्ट माने सफैबाय आरोना ओमफ्राय सफैनानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय नायथावथाव जेबो गैया आरोना बेयावहाय गाइसमोन जास्ट बेफोरबायदिल' आरोना माने मा होनबावनो आरोना एसे गोसोखौ बारा मोजां मोनाखिसै ओइ दैमारि माबायदि मोनदों फैनानैथ' एसे बिफां लाइफां हाजो एरियाखौ नुनानै मोजां मोनदोंमोन खिन्थु जोंना फैनाय टाइमा मिलायाखिसैना जे जायगायाव माने पिकनिक जानाय टाइम बे टाइमाव फैयोबा एसे इन्टारेस्ट मोनगौमोन दा माने गोसोखौ मोजां मोनाखै आरोना रावबो गैयाबो आरो लकेसनफोराबो बांद्राय थिग मोनाखै आरो आं माने जेबोआनो गैया माने हिसाबै फैनायदोंमोन नायनो होननानै दा नै जेबोखौनो नुफैयासै बेनो आरो बेनोसै नायदो नै आंनि सोरगिदिं नायदो जेबो गैया बेनोसै आरोना ओरै आंनि उनथिंजाय हाजो दङ ओमफ्रायो बैथिंजाय माने फुजि दै होनदों नामा फुजिया दै दं बेयावहाय ओमफ्राय बेनिफ्राय जेबो गैला ओमफ्राय ओरैजाय नों माबा दङ कमिउनिटि हल बायदि मोनसे बांल' बानायनानै दोनदों आरो माने जेबो गैया बेल'